11,500 फ्राम जोङो टिकेट फाननो थाखाय अनलाइन हगारगोन दा बिनिनो 6,000खौ जोङो दहाय 12टासोआव हगारदोंमोन दा 6,000आथ' 1 घन्टायाव जोबखाबाय जोङो आरो थाबावनाय 5,000सोखौ जोङो गाबोन फुंनि 10टा जानाय लोगो लोगो हगारना होबावगोन बुक माइ श'आव मोनगोन जाहाथे टिकेटखौ बिभिन्न जायगायाव थानाय बड'लेण्डनि बिभिन्न जायगायाव थानाय बिथांमोनहा क'क्राझार फैलायलायनानै टिकेट दानफैनाङा बा गोदाव सोराव थाखा खरसा जाया बिनि थाखायनो जोङो न'आव थानानैनो जाहाथे बयनिबो आखायाव मबाइल इन्टारनेट दंसै आजिखालि बिनि थाखायनो न'निफ्रायनो दाननो हाथों होननानै जोङो बुक माइ श' जायखौनाखि मोनसे पपुलार टिकेट बुकिं एप बेहाय जोङो हगारनानै होदों बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला आमटेकायाव दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला दाख्लिनिफ्रायनो दैमालु दालाइ एबसुनि बानजायनायाव फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायखौ होगासिनो दंमोन ओमफ्राय बियो फैयै फैनानै दिनैहाय जोबथा फाइनाल जानो थांगासिनो दङ दा बेखौनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्ल'र खालामना देखायनो सानदों दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो बिथांमोना जोबजासे नायनो हागोन ओमफ्राय दिनैनि खेलाया ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन मानो होनना बुङोब्ला सानथालिफोरजों बर'फोरजों गोग्लैदों आरोना ओमफ्राय मा टीम आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लाबोगासिनो दङ दा ओरैबायदि आगुलखा जायफ्रा नायगोन बिथांमोना नुनो मोनगोन आरोखि ना स' लोगोफोर गोबाव खालामालासिनो दिनैनि बे भिडिअखौहाय जोबजासे नायलांनो हागोन दा नायदो नै जोबोर गोबां दं मानसिया जायफ्रा फुटबल बादायलायनायखौ नायनो मोजां मोनग्रा बिथांमोना लैहोर फैनानै नायफैदों ओमफ्राय ओरैहाय दङ जाहैबाय लटारिबो होदेरदों नै मा दं प्राइसा फैसा गोजा 15 ओमफ्राय टिकेटनि बेसेनखौ बेसेबां होदों 20 थाखानिनो 15,000 बेफोरबायदि 10,000 गोबांथार मोनगोन आरोना ओमफ्राय दा नै बेयावहाय गोबां नायनानै दङ आङो एसे रग' भिडिअ खालामनानैबो दिन्थिगोन दै सोर नायफैदों सोर मादों ओरैहाय वालावहाय बुंलायनायनिबो गाखोना नायदों नै ओमफ्राय नै ओरैबो दङ फुरा धामाका आरोखि ना मानसिया दा बिसोरो ओरैबायदि गोसो होनानै नायदों आरो गेजेराव मोसायो ओरै नायग्राफ्रा फुरा रेडि जोब आरो नै ओरैबायदि इन्टारेस्टिं बिथांमोनाबो फुटबल नायनायावहाय ओमफ्राय गोबांथार दङ आरो गोबांथार दाब जायगानिफ्राय दंफैयो दा आंथ' दिन्थिजोबो हानाय नङा जाखिनि हानाय बेफोरखौ दिन्थिनोसै आरोना दा बेबायदि आरोखि दा सोरजोंथो सापर्ट आफायालाय मोननैजोंबो सापर्टखा गोसो थोनायानो दाबनायावबो दंखायो दां दा मोननैबो आरोखि सापर्टना आमायालाय सोरजोंथो सापर्ट जोंनिया खेलाल' मोजां नुनांगौ दा जायाब्ला जायखौबो रायनांगौ जों आच्छा ओरैबो नङा जों आच्छा खेलाल' मोजां नुनांगौ जों दा निस्सय नंगौ खेलाया मोजां जानांगौ मानो होनोब्ला जायफोरा फुटबल नायफैग्रा बिथांमोना खेलाखौ बयबो मोजां नुजानो लुबैयो बियो थार बाथ्रा दायो आङो दैमालु इउनिट एबसुनि आफादगिरि दङ दा सारनिफ्राय आं मिथिनानै लागोन जिथुनाखि नोंथांमोना बे फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायखौ होगासिनो दङ दा जेनेबा आं नोंथांमोननिफ्राय मिथिनानै लागोन जिथुनाखि नोंथांमोना मा उद्देश्य लानानै होदों ओमफ्राय जेनेबा उइनार जानायनि थाखाय एबा रानार्स आपनि थाखाय मा प्राइज दं ओमफ्राय मोनबैसे टिमजों बे खेलाखौ होनाय जादों बेखौहाय स्पष्ट मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय आच्छा गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ दैमालु दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायनानै लाग्रोनाय जाबाय जोङो दैमालु दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे नकआउट फुटबल टुर्नामेन्ट माने जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो 19 जुलाइ 2024 बे दिननिफ्राय जोङो स्टार्ट खालामनाय जादों बे खेलाखौ जोङो 8थाल' टिम लानाय जादों दा बे 8था टिमाव जायै दिनै 26 जुलाइ बे 26 दिनैनि दिनावहाय जों फाइनाल खेला होनो हाबाय जोङो 8था टिमल' लानाय जादों बेनिखायनो जोङो फाइनालाबो थाब जादों दा बे खेलाखौ जोंनि होनायनि उद्देश्यआनो जाहैबाय जिहेतु जोंनि आमटेका ओनसोलाव माखासे लाइमोनफोरा गेलेनायखौ नागारनानै माखासे गाज्रि बिथिङाव ड्राग्स जानाय जौ लोंनाय बायदिसिना बैफोरबायदि खामानियाव जाहाथे गोदोनानै थाया जाहाथे जोङो फुटबल गेलेनानै गावनि साननाय हनाय मेलेम फिजिकेलफ्रा स्ट्रं जायो दा बैफोरखौ जोङो टारगेट खालामनानै नैबे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ दैमालु दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा खुंफुंनाय जादों बे जोलुर बादायलायनायनि जिहेतु उइनार हिसाबै जोङो होनाय जादों 20,000 रां बेजों लोगोसे गंसे ट्रफि आरो रानार्स आप हिसाबै जोङो 10,000 होनाय जादों
बेनिफ्राय जोङो बेस्ट प्लेयारनि थाखाय गंसे ट्रफिजों लोगोसे 1000 रुपिस बेखौ जोङो बानायनानै लानाय जादों दिनैनि बे आमटेका फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायावहाय बेबायदिनो फाइनाल खेलायाव अल आसाम फुटबल एसोसिएशननि सेक्रेटारि सार डक्टर सांग्रां ब्रह्मआ सफैदों दा आं सारनिफ्राय फंनैसो मिथिना लागोन जिथुनाखि दानि फैबाय थानाय जिथुनाखि फुटबल गेलेनो मोजां मोनगिरि लाइमोन सेंग्राफोरनि सायावहाय सारा मा मेसेज हरनो गोसो बेनो दा जोंनि जेनाखि फुटबलखौथ' जोंनि बड'लेण्डनि मानसिफ्रा बिराद मोजां मोनखायो दा बे मोजां मोनखायो नालाय दा जोङो बेखौ प्रफेसनेल वेयावबो जोङो लांनांगोन दा गामि गामि मोनसे समाव फुटबल गेलेनायफ्रा बन्द जाबायमोन एसेबाबो खमायबायमोन फिल्डफ्रा हाग्रा दुस्रांजोब्बायमोन दा थारमाने बड'लेण्डनि जेनाखि जोंना चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव जेनाखि ISPL खुंबाय सन्तोष ट्रफि खुंबाय नै दा दुरान्ड काप खननै खुंबाय I League 2 खुंबाय I League 3 खुंबाय दा बेफोरनि थाखाय मोनसे रिभुलेसन फैफिनबाय आरो थारमाने गामि गामियाव जेनाखि यां जेनेरेसन बिथांमोनहा फुटबल गेलेनो हमफिनबाय दा बिसिनि गेलेनाया जेनाखि एनकारेज मोनदों बियो अनलि बिकज अफ प्रमद बर' सार जेनाखि इनिसिएटिभ लादों बिनि थाखाय जाफिनदों आरो दा बिथांमोनहा जुदि प्रफेसनेलि गावखौनो डेडिकेसन होनानै बेफोर प्लेटफर्मखौ मोजाङै बाहायोबा गेलेबाय थायोबा सानसे समाव प्रफेसनेल फुटबलार जाहैथारगोन आरो ओंखारहैथारगोन होननानै जों मिजिंथिनो हाथारो ओमफ्राय दायो दुरान्ड कापआ दे जानोसै बेनि सोमोन्दै सारा फंनैसो बुंहरनो नामा दुरान्ड कापआथ' ओरैबायदि मोनसे पपुलार जाबोबाय क'क्राझार भेनुआ जोङो दहाय फुङावसो 6000सो टिकेट हगारदोंमोन 12टा बाजियाव दा 1 घन्टानि गेजेरावनो 6000 टिकेटआ फिनिश जोबजोबदों माने बुकिंआनो थारमाने हास्लाबलायाखै दा बेफोरखौ नायोबा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि लाइमोन सेंग्राफ्रा जे नोङो फुटबलनि थाखाय बिराद क्रेजि जोङो बेखौ हमनो हायो दा बिनि थाखायनो जोङो बेखौ एकदम प्रफेसनेलि लांनांगौ आरो जेनाखि जोंनि जाखांफुनाय फुटबलार बिथांमोनखौ जोङो प्लेटफर्म होनानै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव लांनांगौ दा दिनैनि तारिखाव नोङो नायोबा दुरान्ड काप बायदियाव नोङो बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय सनि टिभियाव जायनाखि लाइभ जागोन बाहाय नोङो 6-7 जन जायगानिफ्राय जोनोम मोननाया नोङो बिराद गिदिरनि खोथा दा बेफोरखौ स्कप मोनदों होनना बुङोबा अनलि बिकज अफ जोङो बुंनांगोन प्रमद बर' सारा बे दुरान्ड कापखौ बाहाय लाबोनायनि थाखाय आरो बड'लेण्ड एफसिआ लकेल मोनसे टीमखौ जोङो बिख्ल'नानै लानो हानायनि थाखाय बियो सम्भब जादों आरो दिनै नुनो थांबावदों बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे स्पेसियेल इनिशिएटिभ बे जाहैबाय नोङो डिस्ट्रिक्टफ्राव 10टा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनाव जिबिलाक थारमाने नोङो सुपार डिभिजन लिग जायो नङा होमबा बे सुपार डिभिजन लिगनि जायनाखि चेम्पियन टीम बिथांमोननो नोगोद 5 लाख थाखा हरनाय जायो बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय बिटिआर सोरखारनिफ्राय दा बियो आरोबाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव कम्पिटिशनखौ बारायहोदों आरो गोरासिन बानायदों जायनि थाखाय जोंनि यां जेनेरेसन फुटबलारफ्रा बिराद प्रेक्टिस होदों आरो गावखौनो राफोदसिन खालामनो नाजादों दा बेफोर गासैबो इनिशिएटिभखौ नायनानै फैबाय थानाय समाव जोङो जोंनि गेजेरावनो हलिचरनमोन बायदि दुर्गा बर'मोन बायदि मोजां प्लेयार मोनबावगोन होननानै जोङो मिजिं थिथारनो हायो दा नायदोनै बयबो नायफैदों आरो लैहोर फैनानै ओमफ्राय सोरजोंथो सापर्ट जादों आदायालाय आं नैबिसोरजोंनो आच्छा मोजां दा ब्रादार ने औ दा बेबायदि आरोखि गोबांथार नायफैदों खेलाটো ভালো না আচ্ছা কোনটো দল লগত সাপোর্ট আছে बिजनी आच्छा बिजनीजों सापर्ट आरो दा बिदि दा ओरैबो दङ गोबांथार दं आरोना बिसोरखौथ' आरो बहाय दिन्थिलायबाय थानो हाबावनो दा बेबायदि आरोखि ना गोबांथार नायफैदों नै आङो सोर देरहागोन दिन्थिनाय जागोन नायनानै लानो हागोन ओरैबायदि इन्टारेस्टिं जादों आरोना खेलाया टीमखौथ' नुखाबाय नोंथांमोना निस्सय दा नायदो खेलाया माबायदि जायो आरो
समाज सिबियारि सार आदामोन आरो गासै जोंनि एरियानि फुटबल नायनो दायो बेयो जादों जाहैबाय बिजनी हाथरखि एफसीनिफ्राय बेस्ट प्लेयार हिसाबैहाय मोननाय जाहैबाय दा बिथांमोना 5 गल सोदों गरबा नै बिथांमोना जेननायनि प्राइजखौहाय आजावबाय आरोना नायनानै लादो बिथांमोनाबो बिराद मोजां गेलेदोंमोन बिथांमोना बेबायदिनो 3 गल सोनो हादों ओमफ्राय जायफ्रा उइनार जानानै थांदों बिथांमोना 5 गल सोदों आरो मथा-मथि 2 गलावहाय डिफारेन्स थाहैबाय आरो दा बेबायदि आरोखि दा बिथांमोना गावबा गावनि चेकफोरखौ लाबाय आरोखि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म सारखौ आङो बे समाव बान्थाखौ गथायनो खावलायदों उइनार प्राइजआनो जाहैबाय 20,000 रां बेजों लोगोसे गंसे ट्रफी दा बेसोरनो जाहैबाय बिजनी हाथरखि एफसी दा बिथांमोना जिथुनाखि देरहानाय प्राइज बेखौ मोननो हाबाय आरो